नाय सौनाय जावनाय सालिनाय बेफोर गासैफोरखौ लानानैनो मोनसे सायखं बसुमतारी दान्दिसे गसंनानै सिनायथि लादो एसेयाव सिनायथि होनो लादों Bila deखांनायनि भिडिअ दङ ना भिडिअ bila deखांनायनि दा बेनि थाखाय बिथांनिसिम जथाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय थेंक इउ लाइन उठा बादायारिनि मुं नीलिमा दैमारि बिदांनिफ्राय हरखाब बिमुंसारनाय आयदायाव सोरजिसा थुनलाइयारि बादायनाय हाबाफारि बेखौ जागायनो आखायाव लाबाय आरो थुनलाइयारि बादायनाय हाबाफारिनि लिस्ट बेखौ दासिमबो रुग्रा डक्टरा बिथांमोननिफ्राय मोननो हायाखै माने ओंखारनो हमबाय आरो बयबो दिनै बे खेत्रहा दिनै बयबो गुबुन हारिफ्रा बाख्नायनो हमदों होननानै हमना लायो नाथाय बर' हारिमु होनना बुङोब्ला मोनसे बर' हारिया रिच बे खुंथायनिनो जोंनि सानजा उदालगुरि जथाय आफादनि मासिगिरि बिथां रिंगु बसुमतारी आरो लिंथुमगिरि जोंसार बर' लोगोसे जोंनि बे माहारि आफाद